Baikफ्रा मा माथो बे मास्टार बिरगोन मोनानाव सोरबा सेंग्रा दंफैनो हा नंगौना नङा जाखो फालाय नंगौब्रा मानो फैदों बियो बेयावलाय मिथियालै हा गावनि लोगो खोमा जानोबो हागौ अ साला बे मास्टार बाबुआथ' सासे समायना बिनानाव दंलै बेखौलाय आं गोसोखायोना मोजां मोनोसो होनदों र' बे थाफैनाय सेंग्राजों ब्लड लांजाबासो बिदि लांलाबायनो हायो नामाब्रा सोरबा माथो थिगलै दानि सेंग्राफोरजोंलाय ओमफ्राय सोरनालाय गनसे जाखो होद मिथियालै आङो मिथियाबा बोरै जानांगौ जाखो फ्राय रागा जोंनाङा फ्राय मा रागा जोङोब्रा जिखिजाया मालाबा थांनांगौ जोंहा सानैजों सोंनो मा मालाबा गाबोन थांनांगौ दा बेलासियाव थांबा जाया होमबा होद बुरबक दा बेलासियाव सोलाबा आङो ए थाव थांसै थौ जिखिजाया गाबोन थांथारनांगौ औ जागोन माजोंथो संनो नागिरदों आलुखौलाय ए दाउजोंसो संनो नागिरदों गोथावथार जागोन बे फाग्लि जोंबो जालांनोसै ए जालांदो होमबालाय आदा नोंलाय माला थांगोन अ सानथाम थांबावसै नानि हाबा मोनसे मोनखो आदा थांनानै जायगाखौ मोजाङानो हा माथो मावो आदायालाय दा पुलिसाव दंथ'यो जुलि जाबाय नामा आदायालाय अ नानि जाथ'वाखै मालाबा नांगौ जेबो नङा आदा ओरैनोसो सोंदों अ थौदो मिनु थांनोसै ओइ फाग्लि थांनोसै थौ हो थौ थाथ'दो आदा औ दे थाथ'दो रंजालि औ दे साहा फुदुंनाय जायासै आयै गां गैयामोनब्ला आया माथो सिख्लायालाय मोजांथारलै हाय बोनांसिगोन आगै फै नोंखौ आं जुलि लायनोसै फै गार नों पापि हगार मा खालामथारदों नोंलाय जेबो खालामा आगै हाबासो लागोन हा मा फाव जाखो सानथिं बाथिंलाय फै आया फै हगार नों नों नुवाखै मा खालामनो आरो लाजिया नों बिदि सानदों माथो सिख्लाबोनो थांनानै नों थांदो औ जागोन दे ओइ मास्टार मानसि नुखौ नों मालायनि आदारखौ मा थिनहरा साला फांफुंनियाव बेरायबाय थागोन लाजिया नोंसोरो गथ'फोर बायदि इयाव दाउ गथंबाय थानो ए साला मास्टारा गावहा रोङाथ' साला बै नों फोरोंनाय गथ'फोरा थाखोबा माथो ख'खौनो रोङालै माला नुनाय नोंलाय मा नुवाखै मा होनदों साला गावनि आथिङावनो गसंना लानो रोङाखै बेनोसो आरो हिनजावफोर साला गावनि आथिङाव गसंथोबा बेखौ होनाखै आं नों माबा मोनसे खामानि मावनानै ला बेनि उनाव जुलि जा मा दानो बिदि लामा सामा हिनजाव बोनांगौ जाखो लामा थां गथ'फोरखौ बुजायनाय बायदि मोनदों नामा साला मालाय एथ' मोजां हिनजाव बोनायखौ मालायनि आदारखौ लस खालामनाङा ओमफ्राय मा जागोन दानि सेंग्राफोरजों जेबोखौनो बुंनो हाला थै थांसै आं नोंथां आं नोंसिनि गामियाव दसे बेरायहैनि अ नोंथां नों हारसिं थांना नानिखौ लोगो लांफा थाब फैदो नोंथां अ जागोन दे बोथोरफ्राबो बारा मोजां नङा
हेलौ ओइ नों दाख्लै आं माबा होननाया मा जाखो ए गथ'आ बावबावलायदोंसो आं दाख्लै गावखौ प्रमस खालामबाय हा ओइ दोन साला फायखानांखि नोंखौ मोनाबा थैया आङो दोन साला अनांलै बाजै मानि बाजै नोंलाय आदा थेब्रानि गोसो नङा होमबा बेखायनो बाजै होनोब्रा आङो बेसो आंखौ मोजां मोना आंखौ मोजां मोना औ आदा ओइ र' बे सेंग्रासो मानो नांगौ नोंलाय औ आदा नोंसो साला सोर मारब्रा बेलाय साला सेंग्रानि बेराय मोननायखाय खोब दुगा जादों दारुन मासनि ओइ मास्टार मास्टार दंना गैबा सोब्रा बियो ओंखारबो ओरैजाय हाब ओंखारबो मास्टार ओइ मास्टार दाबो ओंखारबावाखै जाब्रो बियो मा जाखोब्रा मालै मा जामारदोंब्रा सेंग्राफोर मा गरम मा जानोसो होनदों नोङो नों बबेनि सेंग्रा लाबोना दोनफैदों बेलाय आंनिसो लोगो दा मा लोगोलाय लोगोआ नोंनाव जोबोर बेराय मोनखो खामानि सेंग्राफोर आं बेरायफानो सोलाबैखायसो नानिखौ बेरायनो थिनहरदों बेयावलाय नोंसोरा मानो खर' सानांगौ जाखो मा खर' सायालै आंनि जानो गोजान हिनजावा मानो गुबुनजों बेरायनो मोननांगौ ए फाग्लाया मा बुंखोलै बिलाय फुरखुफोर ओंखारलांना बारा आंनो ओमफ्राय हेदा थांगोन गुबै ओंखारलायनाङा मा होनो नोङो ओंखारला बे प्रग्राम जानानै फैबाय ओइ गुबै खावनानै लांफैनामा सम मोनदों नोङो द्र'लै नोंसोरो साला मोसौ सारफोर मोद्ला मोद्ला बेरायबाय थायो साला गथ'फोरनि मास्टार नङालै बियो कम्फु मास्टारसो कम्फु मास्टार सालाया दानमारगौ मिथिनाब्रा आंहासो जिउआव थांगासिमोन अख्रा जाथिलै अख्रा जाथि बा जासिगोन हाय लोगोफोर खुलुमनायखौबो नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसेनो बै बेल बायदि आइकनखौ थुनो दाबाव नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअखौ बयनिख्रुइबो सिगां नुनो मोनो गोजोन्थों